आर'नाइ 5G इउटुब चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय लोगोफोर। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय जाय बिथांमोना आसाम अमृत बिक्रम आन्दलन बिफां गायनाय हाबाफारियाव बाहागो लानानै जाय बिथांमोना फट' साफायनानै पर्टेलाव बा एपआव फट'खौ आपल'ड खालामबाय। दा नोंथांमोना नोंथांनि सार्टिफिकेटखौ डाउनल'ड खालामनानै लानो हासिगोन। जों दा नैबे भिडिअ'आव बेखौनो नायगोन नोंथाङा बोरै सार्टिफिकेटखौ डाउनल'ड खालामनानै लानो हागोन। आरो जायफोर बिथांमोना दासिमबो फट'खौ आपल'ड खालामनो हायाखै नोंथांमोनाबो भिडिअ'खौ नायलांबाय थाबानो जाबाय। आङो बे भिडिअ'आवनो फट'खौ बोरै आपल'ड खालामगोन बेखौबो खोन्थानाय जागोन। फैदो जों दानिया नायदोनि लोगोफोर। नोंथाङा गिबियावनो नोंथांनि गुगोल प्ले स्ट'राव थांग्रोनांगोन। बेयाव मोनसे एप्स डाउनल'ड खालामनांगोन। फैदो जों दानिया थांदोनि गुगोल प्ले स्ट'राव। लोगोफोर जोङो प्ले स्ट'राव फैबाय। फैनानै नोंथाङा नैबे सार्चआव नोंथाङा अमृत बिक्रम आन्दलन नैबेखौ सार्च खालामना होनांगोन। अमृत बिक्रम आन्दलन नैनो लोगोफोर एप्सआ अमृत बिक्रम आन्दलन। जों दा बेखौ अपेन खालामनोसै। जों बेखौ दा अपेन खालामबाय। अपेन खालामनाय लोगो लोगोनो नोंथाङा नैबे लगिनआव थुनांगोन लोगोफोर। जों लगिनआव थुबाय। दानिया नोंथाङा नैबेयाव नोंनि मबाइल नाम्बार आरो नैबेयाव अटिपि फैगोन। अटिपिखौ थुनांगोन आरो नैबे केपसाखौ नैबेयाव बहायनानै नैबेयाव लगिन खालामनांगोन। जों दानिया अटिपि बिहरनोसै। जोंनिया अटिपिआ फैबाय लोगोफोर। जों दानिया नैबेयाव केपसाखौ इयाव थुनांगोन। केपसाखौ थुनानै नोंथाङा नैबेयाव लगिन खालामनांगोन। जोङो लगिन खालामबाय। लगिन खालामनाय लोगो लोगोनो नोंथांनि गासैबो डिटेल्सआ नैबेयाव ओंखारगोन लोगोफोर। आरो नोंथांनि मबाइल नाम्बारा नैबेयाव नुजागोन। नोंथांनि नामा नैबेयाव नुजागोन। आरो नोंथाङा फट'खौ आपल'ड खालामाखैबा नोंथाङा नैबेयाव फट'खौ आपल'ड खालामनांगोन। दानिया जोङो नागिरगोन फट'खौ बोरै आपल'ड खालामनो। नोंथाङा जाय बिथांमोना फट'खौ आपल'ड खालामाखै नोंथाङा गिबियावनो नैबे आपल'ड फट'आव थुनांगोन। थुनानै नोंथाङा नैबे सिलेक्ट प्लेनाव थुनानै नोंथाङा दंफांखौ सिलेक्ट खालामनांगोन। नैयाव मोनथाम मोनब्रैसो दंफांनि नाम दं। बेसेन गोसा दंफाङासो जागोन लोगोफोर। जाहाथा दंफां गायबाथाय जानाय नङा। नोंथाङा 100 रांखौ मोननाय नङा। नोंथाङा नैबेयाव नुदों आमलखि बिफां। नोंथाङा नैबे आमलखि बिफांनि फुलिखौ गायनांगोन। आरो नोंथाङा नैबेयाव मोननैसो बिफां नुदों। नैबेयाव थानाय बिफांखौ गायनांगोन लोगोफोर। जों दा मोनसे थुनोसै जायखिजाया। जोङो नैबे आमलखिखौ थुबाय। आमलखिखौ थुनानै नोंथाङा नैबे गेलारियाव थांनानै फट' मोनसे आपल'ड खालामना होनांगोन लोगोफोर। नैबे बेखौ क्रप खालामनानै नैबेयाव क्रप खालामनाय लोगो लोगोनो बे आपल'ड जागोन लोगोफोर। दानिया नोंथाङा डाइरेक्ट केमेरा अपसनाव थांनानैबो फट'खौ आपल'ड खालामनो हागोन। दानिया जों नायदोनि लोगोफोर सार्टिफिकेटखौ जोङो बोरै डाउनल'ड खालामना लानो हागोन। नोंथाङा बेक फैनानै नैबेयाव नुदो लोगोफोर जाय बिथांमोना अलरेडि फट'खौ आपल'ड खालामखांबाय। नोंथाङा नैबे डाउनल'डआव थुनाय लोगो लोगोनो नोंनि सार्टिफिकेटआ अलरेडि डाउनल'ड जागोन लोगोफोर। आं थुबाय बेयाव। नैबेयाव थुबाय लोगोफोर। सार्टिफिकेटआ अलरेडि सेभ जाबाय गेलारियाव। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसैमोन लोगोफोर। बिनि लास्ट डेटआ गाबोन जोबगोन। गाबोन 17 तारिख। नोंथांमोना जुदि फट'खौ आपल'ड खालामाखैबा दासिमहालागैबो समाय दंबावो बा गाबोनबो हागोन। नोंथाङा गोख्रै थांनानै फट'खौ आपल'ड खालामना लाबानो जाबाय। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै लोगोफोर। भिडिअ'खौ मोजां मोनोबा आर'नाइ 5G चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। बिदिनो गोदान गोदान आपडेट मिथिबाय थागोन नैबे चेनेलाव। एसेनोसै दिनैनि भिडिअ'आ।